लोगोफोर नैबेयाव फुख्रि नुदोंना बे फुख्रियाव ना बोखांनो नागिरदों ओइ नै बांगालफोर मा ना जोंहानि न' खाथियाव लामा सेरावनो नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ बै सेर सेराव बैयाव जानो इयाव दोननानै ओरै माबासिगोनदां नैथिंजाय ओरै लाबोसिगोन बिसोरो नाया नै बिथिंसो थाफैजोबगोन नैबे गोथौ गोथौथिं नै गोथौआवसो थाफैजोबगोन नाया बेरिया सिरिया मोनामजोब ओइनै फुख्रि बिगोमा फैदों बारहांबायानो नाया बेरेखौनो गाराखै हनै खुगायावनो दङ Lagaw, mulai beri lagaw. Geter kayak gini ya. Ay, simpat kan. Iya nama wastang, bisa. Nama wa. Ay, simbar dang. Ay, cinang bay masih. Ay, ini pan rapat lagi dang. Ay, kapan kau simjakan jika nabi bedain sih. Tanda kita. Kani jual lagi jual coba. Inu mana? Baik. Pani kau ni sana. Ay thu ngisi nó gong sinang gong na. Ay chính cái mặt thằng lụp bè. Gai nhà bút thở ra. Ay chính cái bút skin. Singot mà bay. Hai aga hai cái dùng na. Ay. Cướp vậy. Thô này nè mà. Ay simbar dang.
Baik. गिदिरा बारलांबाय थांबाय ओइ थिं थांबाय मा मानसि जिबायखौनो बाय बाय बारखायो फन्द्रा फन्द्रा बारखायो बोराया दं गैलालै मालाय बिरिसो बासथम जायो नाय नाय गासने आगे थिखाने लुसैसे बांगाव ओइ बालथिं ओइ नायानो बारबावै ने ओइ उनथारबो आरो सिथा फैयोसो एप्सखौ नांगौ थाबो दङ नै ओइ बिथिं बारखादों दिरुङा ओइ नि मा नाथाय बियो साजाबायलै बिदिनो नाया ओइ फुगोथ थालाय दे ओइ फुरि पावला थालाय दे माखौ बोखांगोन हाब्रु दङ मागुर आसिल बहुत मागुर ini kali di. gara gara lah tadi sih gara dong lebih ini dia bang mah Ay, Bwkhangnai masa dong. Trên bạc, trên bình. Rau nó, rau có bức hình này. Sa sa. itu area itu sergi sampai dah silver itu sergi loh sergi nayar ruka aja Ruka ide Zapan kau. Bwkhanglai mabu.
Belek mal. Ada toh. Ugla di. Semua Mana darah? Ini kok kunci kapan pan? Phokriao đến xem Jak ban kang ni ku tu ri ya. ya ada toh. Masuk ut ke delis. Ini dekat ini lihat ini dah lah. Bersih sih. Siu siu deh. Bersih. Tin. Ai thằng nó ai cô đi hay cô cho cái nào là Ngari kiri anu. Talang phi kau kunci. जोंहाबो आधा केजि लाबाय नै लोगोफोर Oi nage boleh apa oi je? laba Ini kotor ni bau. Foto कर दे. Ada ini ekso. Bisi semua nak tanya. Ngale ma ngalang ni jaksa. Tidur menje. नै लोगोफोर जोंहाबो आधा केजि लाबोबाय आधा केजि दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो आंनि तुफान दैमारि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलां अननानै